हेलो गाइस, दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायनानै लायो। आरो आङो दिनै दोंसे गान खननो आखायाव लादों। आङो बे गानखौहाय सुजुगिरिनि नामखौ मिथिया आरोना, अननानै खननायाव मिस्टेक जायोबा अननानै निमाहा हो। आंनो सासे लोगोआसो हरदों आरोना बे गानखौहाय। गिटारखौ दामनो रोङा होननानै सिगाङावनो खोन्थालांखादों दै, अननानै गिटार दामनायखौ दामिनि। खैफोद दुखु समाव नोङो रैखा खालामो। फोरबु नोंनि अननायावनो दिनै स्रांखौ मोनबाय। हेंथा खैफोद दुखु समाव नोंनो रैखा खालामो। दोंसे लामा सोरगोआव थांनायनि गावबादिनो दाबाय नोङो सुबुं माहारिखौ दिन्थिबायनो दोंसे लामा सोरगोआव थांनायनि। हेंथा खैफोद दुखु समाव नोङो रैखा खालामो। खोमसियावनो सोरां होबाय मोनबाय जिउआव गोजोन। उदां गोसो दिदोम जाबाय नोंनि अननायजोंनो। खोमसियावनो सोरां होबाय मोनबाय जिउआव गोजोन। उदां गोसो दिदोम जाबाय नोंनि अननायजोंनो। फोरबु नोंनि अननायावनो दिनै स्रांखौ मोनबाय। हेंथा खैफोद